हेलो एवरीवन रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव सुंद'यैनो भिडिअ लानानै आङो फैफिनबावनाय जाबाय। भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आरो आङो बांद्राय बुंनोबो सानाखै आरोना। फेसबुक इउटिउब खुलिबानो दिनैहाय सुस्मिता बसुमतारीनि जितु थैनाय बे थैनायखौ लानानै गोबां फेसबुकआवबो आरो इउटिउबआवबो गोबां कमेन्ट्स खालामबाय, गोबांफोरा बेबायदिनो बायदिसिना माबा माबि लिरबाय ना, गुबुन जाथिजों थांग्रा बायदिसिना माबा माबि, गुबुन जाथिजों बेबायदिनो गोसो थोलायग्रा बायदिसिना जियानो जि जाया मानो ना। दा बेबायदि मोनसे दुखुनि समावहाय आङो जेबो बुंनो सानाखै, जाथाया जानानै थांबाय आरो जोबोद दुखुनांथाव बेबायदि जाथाया। जोङो जायखिजाया फैबाय थानाय जोलैया एसे साबधान जायोब्लानो जाबाय। आरो जोङो माने टटेलि जोङो बेबायदि फोथायनोनो हाखायाना, आलदा जाथिफोरबाथाय एसे प्रब्लेमानो जायो। दा जियानो जाया मानो हानायमानि गावनि जाथिजों जोङो गोरोबनानै थानाया मोजां आरोना। दा जाथाया जानानै थांबाय, जानाङै जाथाय ना, दुखुनांथाव। दुखुखौ बयबो मोनखागोन। आं एसे भिडिअ क्लिप्सबो होनानै होगोन। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बेबायदिनो जितु गोसोथोनाय दङमोन, दा जोङो बिहारि बायदिसो मिथिनो मोनबावदों मिथिनाय बायदिब्ला। दा जियानो जायामोन जाथाया जानानै थांबाय। गोबाङा गोबां बुंबाय, बुंग्राफ्रा बुंबाय थासिगोन। ससियेल मिडियानि जुगाव बुंग्राया जोबखाया, नङा होमबा। दा बेबायदि दुखुनि समाव आङो बेबायदि गोलाव मोनसे भिडिअ बानायनो सानाखै आरो बाथ्रा बुंनो सानाखै आरोना बारा। दा न्याय मोनगोन ना मोना, जुदि बाथ्राया सैथोब्ला, बेबायदि मेन्टेलिटि टर्चार होनानै जुदि बुथारमारदोंब्ला बा रेप खालामनानै बुथारदोंब्ला बायदिसिना जियानो जाया मानो ना, न्यायखौ मोनगोन ना मोना। आङो भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन, गोबांथार बेबायदि भिडिअसफोर नुनायखाय आंबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दा जोंनियाव जाबाय थानाय जाफ्लेबाय थानाय जाथायफोरानो जागासिनो दङ ना। बेबायदिनो गावनिनो हा बुङोब्लाबो भुल गैया। गुवाहाटि बायदिया बेसेबांथो गोजान ना, गावनिनो जायगा होनना बुंनो हायो। दा बेबायदि जाथायफोरा जोंनियाव गोबां जागासिनो दङ। दा माब्ला जोबगोन बेबायदि जाथायफोरा? गोबां सिगांनिफ्रायनो जोङो नुबोगासिनो आरो बुथार जाबोगासिनो गोबांथारना बर'फोराहाय आलदा जाथिफोरजों। दा माब्ला जोबगोन बेबायदि समस्याफ्रा? दिनैनि दिनाव जोङो अननायखौ नुनो मोनला, निमाहा होज्लायनायखौ नुनो मोनला ना। मानसिखौबो बुथारनो गिला बेबायदि जालांबाय, माने अननाया खमायलांबाय, अननाय गैला आरोना। खालि माबा मोनसे जायोबा बुथारोब्लानो समस्याया समाधान जागोन, खालि बेखौल'सो माने बेबायदि प्लेनिं खालामो आरोना। दा आन्दोआव मा दं मा गैया जोङो बेफोरखौ जेबो मिथिया। जास्ट जोङो मिथिनाय हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आरो दुखुखौ मोनखानांगोन, गोबाङानो दुखु मोनदों, नाथाय बिनि गेजेरजोंब्लाबो गोबाङा गोबां कमेन्ट्स खालामदों, खारन आलदा जाथिजोंखाय बेबायदि कमेन्ट्सखौ खालामदों आरोना। मानसिफोरा रागा जोङो आलदा जाथि होननाय लोगो लोगोना। बेबायदि बर'फ्रा जुदि आलदा जाथिजों थाङोब्ला एसेबाबो माने बर'फ्रा दुखु मोनो आरोना। दा जियानो जाया मानो जाथाया जानानै थांबाय, माथो खालामनो। दा मानसिफोरा ओरैबायदि जालांबाय, माने आयेनखौ डाइरेक्ट आखायाव थिखांनानै लायो, जेबो गिनाय गैला, जेबो माबा गैलाना। मा बुंबावनो, दा दुखुनांथाव जोबोद। आङो बारा गोलाव बुंबाय थानो सानासै। दा जियानो जाया मानो न्यायखौ मोननांगौ। आरो जुदि बेबायदि जाय जितु ग्रेप्टार जाबाय, बे ग्रेप्टार जानाया जुदि दायखौ मावमारदोंब्ला बिनि पानिशमेन्टखौ बियो मोननांगौ। ओरैनो जेलाव जोबनानै हगार हरफिनोब्ला बे खामानि जानाय नङा ना। पानिशमेन्टखौ मोननांगोन, जाहाथे बेखौ नुनानै गुबुनफोराबो बेबायदि खामानिफोरखौहाय मावनो गियो ना। नङाब्ला बारानिफ्राय बारा चान्ससो मोनलांबाय थानाय बायदि जायोना। दा जियानो हक, आङो गोलाव बुंनो सानाखै, एसे भिडिअ क्लिप्सखौ आङो होनानै होनि। जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय आरो जोङो हमजानायबो नुनो मोनखादों, जाय माने सेंग्रा ना। जियानो जाया मानो आङो बारा बुंनो सानाखै, भिडिअ क्लिप्सखौ होनानै आङो भिडिअखौ बेसेयावनो फोजोबबाय। नोंथांमोननि मतामतखौ एसे कमेन्ट बक्सआव लिरहरोब्लानो जाबाय। गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। গুৱাহাটী তাই থাকাটো অনুমান 4 বছৰমান হৈছে। 4 বছৰমান হৈছে গুৱাহাটীতে থাকে আৰু তাৰপিছত মানে ঘৰত কেতিয়াবা মাজে মাজে মাতিলে যায়। 4 বছৰ হ'ল। হয়। ল'ৰাটোৰ নামটো কি বুলি ক'লে আপুনি?
ল'ৰাটোৰ নামটো আকাশ প্ৰসাদ হয়। বিহাৰী মানুহ। নাই তেনেকুৱা মোক আজিলৈকে তেনেকুৱা ভাল পায় বুলি মোক আজিলৈকে জনোৱা নাই। কাজিয়া পেচাল কিবা তেনেকৈ গম পায় নেকি তেওঁলোকে কৰিছিলে বুলি আগতে? এনে ঘৰৰ মানুহবিলাক কোৱা মতে বহুত দিনৰ পৰা মানে তাৰ লগত কাজিয়া মানে হৈ আছিলে। মানসিক অশান্তি দিয়ে নেকি? হয়, মানসিক অশান্তি কৰি পেলাই মানে মেণ্টেলটো হেৰেছমেণ্ট কৰি থাকে। পৰহি দিনটোতো কিবা কাজিয়া লাগিছিলে বুলি ওচৰৰ মানুহে কৈছে নি আপোনাক? হয়, এতিয়া মই গম পালোঁ আহিখিনি মানে ৰাতিত খুব কাজিয়া হৈছিলে। কাজিয়া হোৱাৰ পিছত মানে ৰাতিত ছুইচাইড হৈ থাকিল বুলি মানে পিছদিনা গম পালোঁ আৰু। একেলগে আছিলে নেকি? একেলগে ৰুমত একেলগে থাকে নেকি? ৰুমত তেনেকুৱা একেলগে নাথাকে। আপুনি এতিয়া যিহেতু হাতীগাঁও থানালৈ আহিছে, ইয়াত কিবা কেছ দিছে আপোনালোকে? হয়, মই FIR দিছোঁ ল'ৰাৰ ওপৰত। FIR এতিয়া চলি আছে। ল'ৰাজনক বৰ্তমান এৰেষ্ট কৰিছে। কি সন্দেহ কৰিছে আপুনি গোটেই ঘটনাটো? মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই মাৰ্ডাৰ কৰা বুলি মই গম পাইছোঁ। কিমান দিনৰ সম্পৰ্ক?